सोंनांगौआ नोङो अनलि नैबे लहा होनायनाव सों जाहाथे बिथांमोनाबो बे खेबनि सेन्सासआव बाथौ हिसाबै लिरहरो बेनिखायनो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायनानै जों दुलाराय बाथौ ग्रुपनिफ्राय बयबो रायजो राजाखौ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि सुंद' भिडिअजों लोगोसे गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। फुङाव आं भिडिअखौ लाबोनो हायाखिसै मानोना पिंकि बसुमतारीमोननि नैबे भिडिअखौ नायनानै आङो हरनि 3थासिमहालागै उन्दुनाय जायाखै, बेखायनो फुङाव भिडिअखौ होनो हायाखिसै। दिनै बिनि सायाव जों एसे सावरायलायनोसै। नैथियाव आरोबाव नैबे आदा अफ्रि दैमारिया मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासं, बिनि उनावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोबनायाव सासे बाथौ सिबियारि बोराइसाया आरोबाव मा बुंबावदों बेखौबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बिनि उनावसो आङो जोंनि ख्रिस्टियानफोरखौ लाफानानैहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन रायजोफोर। बे समाव नायदो नै पिंकि बसुमतारी बिनानावा 3थि सेलेक्शनावहाय थालांबाय, 2थि सेलेक्शन जाबाय बियो, ओमफ्राय 3थियावहाय थालांबाय। बियो गासैबो भटनि सायाव सोनारो, मिथिबायना? दिनै पिंकि बसुमतारीया जुदि गावनि खुगानिफ्रायनो गोरोन्थि बाथ्रा बुङामोनब्ला हयथ' बिथाङा मोननोबो हागौमोन भटखौहाय, नाथाय बिथाङा गावखौनो बिराद स्मार्ट दिन्थिनानैहाय रायजो राजाफोरखौहाय गाहायाव दोननानैहाय बिथाङा आगान सुरनो नाजानायावहाय दिनै बियो थालांबाय। हरनि 3थासिम नायदों आंल' नङा, लोगोफोरबो नायदों। नोंथांमोना भिडिअआवनो खोनाखागोन आंनि रायलायनायफोरखौहाय ना, आरो लोगोफोरखौहाय लाइभआवबो नुखादों जानो हागौ। दा आसा खालामदोंमोन भटनाखौ मोनाखैब्लाबो बिथाङा थांसिगोन नामा होननानै, नाथाय नंगौ भटनि सायावहाय डिफेन्स खालामो। दा भट मोनैनि थाखायनो बे बिथांजोआ थालांनो गोनां जादों, मिथिबायना? दा बेखौ नायोब्ला जोङो बर' हारिनिफ्राय सोरबा सासे समायना लाइमोन सिख्लाया बादायारियावहाय साक्सेसफुल जाहैगोनखौहाय जोङो नुहुराखिसै। मानोना 7 माखासे बर' लाइमोन सिख्लाफ्रा देरहाखांनायनि उनावहाय गावनि हारिखौहाय नेवसिगारनानै थांजोब्बाय। दा बिसोरनि थाखायनो दिनैनि समावहाय सोरबाया जुदि बादायनो गोसो जादोंब्लाबो, गावनि लाइफखौ दानानै लानो सानदोंब्लाबो बिथांमोना फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दङ। मानो होनोब्ला जोलैनि हांगार खालामनानै गालांनाय बै 7 लाइमोन सिख्लाफोर बादायारिफ्रानो जोंनि बर' हारिनि थाखाय सुथुर जानानै थाबाय रायजोफोर, मिथिबायना? बेखायनो खोथा बाथ्रा बुंनायफ्रावहाय ससियेल मिडियायावहाय बादायारिफ्रा आन्दाज लानानै बाथ्रा बुंनांगौ। होआ नङा होदोंमोन, आंबो भटखौ हरदोंमोन। आङो गाज्रि मोनदोंब्लाबो भटखौ हरदोंमोन गावनिनो बर' फिसा होननानैहाय। नाथाय आंल' होनानैलाय माथो जानो? हाजार हाजार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे रायजो राजा बोराय बुरैफ्रानो मानो गोसो गैया, मिथिबायना? अब्ला माब्रै भट मोननो बेस्रा ना? स' अब्ला नेक्स्ट टाइमावहाय बाथ्राफोरखौ बुंनोहाय सोलोंदो, आरो रायजोखौ सिगां दोननानै नोंनि फिउचारावहाय नोङो गावनि बर' हारिखौहाय गोजों हाथरखि बायदि फोजोंनानै दोननो थाखाय नोङो सेस्था खालामब्लानो जाबाय। दानिया नैथियाव रायजोफोर अफ्रि दैमारि आदाया मा बुंदों नोंथांमोना खोनासं। आं बुंनायनि सिगां एमके मुसाहारि फेसबुक पेज ना, बिनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंग्रोनि, बिनि उनाव आङो माखासे बिनि जाखिनि बाथ्रा सोंनाय बेखौ आं बुंगोन। आरो जोबथायाव जाहैबाय जे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनफोरा जेलाव थानाय एनडिपि आरो रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ बख'नो हानायनि बा बख'नायनि थाखाय मोनसे दायित्व मोनदोंमोन। दा बेखौ बारस'नानै बिथां अनजलि दैमारि मेडामा गोदान उखिल हमनानै आरो एनडिपिफोरखौ बख'नायनि मुङाव प्रमद बर' सारनिफ्राय 137 करोड़ थाखा लांदोंमोन। नाथाय बिथांजोआ दिनैसिम सासेबो एनडिपिखौ बख'नो हायाखिसै। एमके मुसाहारि फंबाय, जायखौ बुङो मार्जित कुमार मुसाहारि, फेसबुक पेजाव अरिजिनेल नामा मार्जित कुमार मुसाहारि दे, बिनि न'आ जारागुरियावहाय। ओमफ्राय बिथाङा 137 रन्जन दैमारिनि सारनि केसनि नामावहाय हरनायनि बाथ्राखौ बुंदों बा कुइसन खालामदों।
आरो बेफोरबायदिनो XNDP वेलफेयार एसोसिएशना रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर केसाव थानाय हाइनेस केसाव थानाय बिनि बाथ्राखौ बियो कुइसन खालामदों। XNDP वेलफेयार एसोसिएशना मा सनाव जोनोम जाया आरो बिनि सिगां इउनाइटेड फराम अफ XNDPआ माब्ला जोनोम जाया आंनो बिखौ नोङो इमिडियेट रिप्लाइ होनांगौ बे माबाया MK मोसाहारिया जायखौ बुङो मार्जित कुमार मोसाहारि बिथांखौ जारागुरियावनो लोगो मोनबाय थायो। बिथाङा आंना खोथाया बिसोरल' नोंदि 137 ना 1,37 बेखौ नोंथाङा प्रुफ होनो हाथारगोन ना आंनिया कुइसना बियो नोंथाङा प्रुफ होथारनांगोन सोरनिफ्राय 1,37 फैसाखौ हरा आरो सोर लाङा एकाउन्टाव ट्रेन्जेक्सन जादोंमोन ना बियो केस थाखा लांदोंमोन मार्जित कुमार मोसाहारि नोंथाङा बेखौ मोजां रिप्लाइ होनो हायाबा कट गानोबो गोनां जानो हागौ। निश्चय दिनै जों खोनाबाय 1 कौटिनिबो बारा रां हरनायावहाय सोरबाया बाहायदों होननानैहाय जोङो खोनाबाय। नाथाय बे 1 कौटिनिबो बारा रांखौहाय सोरनो हरदोंमोन सोर बाहायदों माब्ला हरामोन मानो बाहायखो नैबेनि फिननायखौहाय जों रावबो मोनाखै ना बाथ्राया बेसेबां सैथो आरो बुंग्राया मोनथिखानानै बुंदों ना मोनथियाजासे बुंदों बेखौहाय कुइसन खालामनाया गोनांथिमोन। नाथाय आदा अफ्रिया सिगिबाय जे कर्टआवहाय नांनाय जागोन कर्टआव नांनाय जागोन होननानै आदा अफ्रिया सिगिबाय। सिगांनि समावबो बर' जाथिया आखायाव अस्त्र लानानैहाय सोरखौबा सिगि सग' खालामनाय बे खामानिखौ मावबाय। बे समावबो आखायाव अस्त्र गैयाब्लाबो गावनि मेलेमखौ लानानै गुबुन हारिफोरनि मा होनो दैदेननाय सरखारनि सायावहाय सोनारनानै दिनैहाय दुरबल सरखारखौ लानानै कर्टआवहाय नांज्लायनायनि खोथा बुंलायबाय। गावजों गावसो दै होसोदलायनाया केस होदलायनायाबो गावजों गावसो सोरबा गुबुन हारिया बेबायदि बाथ्रा बुङोब्ला बेखौ जिबनावबो खालामनो हाया आरो सिगिनोबो हाया। नाथाय गावनि बर' हारिनि थाखायब्ला बेखौ सिगिनोबो हागोन कर्टआवबो गारहरनो हागोन जेलावबो सोनो हागोन बुनोबो हागोन। बे बर' हारिनि जाहैबाय मोनसे मा होनो सभाब चरित्र मिथिबाय। दिनैनि समाव लाजिनानै आदा अफ्रिया एन्सार बिदों एक्स वेलफेयार एनडिएफबिफ्रा माब्ला दायामोन बेखौ बिदों। 1 कौटि थाखानिबो बारा रांखौहाय सोर हरामोन बेखौ बिदों आरो माब्ला हरामोन बेखौ बिदों सोर बाहायदों बेखौ बिदों। नाथाय रायजोफोर गिदिर गोलावफ्रा मोनजाबाय मोनलोंबाय देरहाबाय जागासिनो दङ। नाथाय नों आं साधारन पाब्लिकफ्रा गावजों गाव बुथारज्लायनो नागिरदों गावजों गाव केस होदलायनो नागिरदों गावजों गाव होसोख्रुबलायनो नागिरदों बेबायदिखौ मानो खालामदों? थारैनो बाथ्राया सैथो रायजोफोर फरेनार्सफोरनि बुंलांनाय फरेनार्सफ्रा बिगुर गोजाफ्रा बर' हारिखौहाय माब्लाबाबो पलिटिक्स गेलेनानैहाय जानो हाया होननानै बुंलांदों होननानै आङो मोनथिनो मोनदों। नाथाय बेबो बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया। नाथाय आथिखालनि थासारिखौ नायोब्ला जों बर' जातिया पलिटिक्सआव गोजावजोब्बाय गासिबो थाखा फैसा हास्थायनानै पलिटिक्सआव गोजावजोब्बाय। बेनिखायनो आं सानदों नोंसोरो गावजों गाव निमांसा जालाय सोर मोनजाखो सोर मोनजायाखै सोर मारिखो सोर मारियाखै बेखौहाय एसेबां बिजिरनो गोनांथि गैया। बांख्रांनानै लादोंमोन बिपिएफनि CM हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि सारखौ बख'गोन होननानैहाय दिनै बख'दो ना मा बुङो रायजोफोर? जोबनायाव सासे बाथौ सिबियारि धोरोम गुरु जायखौ नोंथाङा कान्तेश्वर बरगयारि होननानै सिनायनो हादों सिगांनिफ्रायनो दिनैबो आरोबाव बिथाङा गोदान भिडिअ हगारबावदों नोंथांमोना खोनासं ससे। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फैगोन 2027आव जानो गोनां जिथु जेनेरेल सेन्सास बिनि सायाव जोबोद गोथौयै मेहेर गोनाङै सावरायलायनानै बिथांखि लादों आरो गांसे आइ आफा रायजो राजानिसिम खावलायनाय फोसाव बिजाब बोलाय जों दिनै बेखेवनाय जाबाय। बे फोसाव बिलाइयाव जोङो आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों
जोंहा बाथौआरि रायजो राजाया अल आसामाव 80% दंखायो बाथौआरि हिसाबै जोङो बे फैगोन सेन्सासाव धोरोमनि खोलोमाव बाथौआरि लिरनाया खाथां आरो जोंनि आइ आफा रायजो राजाया बाथौआरि लिरनांगौ बेखौ जों खावलायबाय बेजों लोगोसे जोंनि धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव एरखेनानै थांनाय जेरै खृष्टान बर'फोर बिथांमोना 7% दं बिथांमोनखौबो जों खावलायनो नागिरदों दिनैनि आफादनि गेजेरजों जिहेतुके मोनसे समाव जों बयबो बाथौआरिखामोन बिथांमोना बारा गोबाव जायाखै खृष्टान धोरोमाव हाबनाया हारिनि थामोनथा आरो इयुन जोरथायखौ नोजोर होनानै बयबो जाहाथे बाथौआरि हिसाबै लिरहरो बेखौ जों खावलायदों आरो लोगोसे बाखि 6% जिखिनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय बाथौआरि जेरै ब्रह्म धोरोम सोरबा जयगुरुआव थांदों सोरबा कृष्णगुरुआव थांदों सोरबा गौरिया मठआव थांदों सोरबा कालासाद पन्थियाव थांदों गासै जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय आइ आफा रायजो राजाखौ बाथौआरि हिसाबै लिरनो थाखाय खावलायदों बिथाङा सिगां बुंदोंमोन जोङो 80% दंखायो 80% दंखायो जोंनो ख्रिस्टियानफोरखौ नांलाया ख्रिस्टियानफोरा EM MLA MCLA मोना आरो ख्रिस्टियानफ्रा मा होनो माखासे मा मोननो गोनां मोनथायफोरखौबो मोनला होननानैहाय बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैनि समाव आरोबाव मानो ख्रिस्टियानफोरखौ नांगौ जाबावखो आं बेखायनो बुंदों ट्राइबेल स्टेटासा नोंथांनि बानायनानै गालांनाय ना मा होननानै आं सोंनायमोन दा रायजोफोर दिनै जों बर' जाथिखौसो बाथौ ख्रिस्टियाननि बाहागो राननो हागौ नाथाय ट्राइबेल हिसाबै जोंहा मणिपुराबो ट्राइबेल नागालेण्ड मिज'राम मेघालया अरुणाचल बे गासैबो ट्राइबेलफोरनिनो जायगा अब्ला बबेखौ लानानैथो दिनैनि समावहाय बाथौ ख्रिस्टियाननि खोथा ओंखारबाय थाखो सिरि जाबाय आरो बुरखाङो सिरि जायो आरो बुरखाङो जोंबो एसे सासे ख्रिस्टियान हिसाबै ख्रिस्टियान धोरोमारि हिसाबै नोंसोरनि बुंनायखौहाय जों खोनासंबाय थानांगौ बे नङाना जोंबो ख्रिस्टियानफोरखौहाय गावनि ख्रिस्टियान धोरोम लाग्राफोरखौहाय एसे साबधान खालामनांगौ बाध्य जायो सोरबा बायदि ख्रिस्टियाना नंगौबो सानगोन दसे समनि थाखाय आङो बे धोरोमखौ लाथ'नोसै इयुनावहाय आङो माने गावबा गाव धोरोमखौनो फालिफिनगोन होननानैहाय बेबायदि सानग्राबो थानो हागौ बेनिखायनो एसे आङो सासे ख्रिस्टियान हिसाबै बेखौनो बुंदों साफ्रोमबो ख्रिस्टियान फोथायारिफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायारिफ्रा रावबो नंखाय साखि दा गसं बेखौ बाइबेलाव लिरखादों मिथिबायना रावबो नंखाय साखि दा गसं सोरनिबा फाव फान्दायनायावहाय माब्लाबाबो दा गोजाव नोङो जुदि दिनै बाथौ लिरबायब्ला नोंनि जिउआबो बाथौखा नोंबो बाथौखा आरो भारतनि सेन्ट्रेलनि नोजोरावबो नोङो बाथौखा बेनिखायनो आं ख्रिस्ट सिबियारि साफ्रोमबो बिदा फंबाय आइ आफा बिब' बिनानावफोरखौ बुंदों दसे समनि थाखाय नोङो बाथौआवहाय जुदि सेन्सासाव लिरबाय होनबाथाय बे सेन्सासा पारमानेन्टखा मिथिबाय रायजोफोर बेखौहाय गोसोआव लाब्लानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौबो बुंगोन जोंनि ख्रिस्टियान समाजनिफ्राय ख्रिस्टियान ससाइटिनिफ्राय सोरबा सासे माने गियानि गुनि मेलेमजिबि सुबुङा ससियेल मिडियायावहाय धोरोमनि बाथ्रा बुङोब्ला बबेबा माने हायावहाय पेट्रल लुनानै सलाय खाथि फुखांनानै जोंब्लावनाय बायदि जोंब्लावो बे बोराइसाफ्रा मिथिबायना गुबुन धोरोमनि मानसि बिथांमोना जोंब्लावो नाथाय बिथांमोननि बुंनायावहाय ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो जोंब्लावा बेनिखायनो आं सासे ख्रिस्टियान हिसाबै आङो बे बोराइनि सायाव बेखौल' बुंबाय जा बुंबाय जाबाय गावजों गाव एना एनि खालामलायबाय थानो दासान मानोना सारा प्रिथिबियावहाय मोनसे जाथिया मोनसेल' धोरोम थाया गासैबो हादरावनो सारा प्रिथिबि आङो जोंनि बिटिआरल' बुङाखै गासैबो देशआवनो मोनसे जाथिया मोनसेल' धोरोम थाया बेनिखायनो बे बोराइनावहाय बेसेबां नलेज गियान दङ आं बेखौ मोनथिया दा बेखौ बुजिनो रोङोब्ला बे बोराइया सिरि थागोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि